Hello, takro bukro. जों दिनै मंगिया गामि रेल स्टेशन एबा ट्रेन स्टेशन फाइजाक और आं पैसा कोक्तां सैतुबुमानि दंगो रेल स्टेशन बाय काइसा कोक्तां तिसावन होनाय हाइमा रेल स्टेशन दैया म हंकाय सिकला गरम कोक्तां बुमु दा बुंनि सिकला सिकलि रगनि जे गरम माने आबोनो सांग नरनि बागै कोक्तां सैतुबु नरक खनाय मानानो खनाजागे बाहायमा दं नरक आना बुनि रिप्लाय दिदि हामबाय आं सानाय तिनिनि कोक्तां एबा कोक्लबनि बुमुंकाय सिकला गरम ताबुनि जुगनि सिकला गरम कक बोरोंबाय मस्ला कलम सलि बायमाबो बाजानि द परि बायमाबो बुबाग्रा खर इन्टारनेट जुगबा परा गोनांबा बुआइजोंना नानाय पाइलियालबा कान्ना चुमाबो नासिदि पुसा हामुंसिनिया तम पाइसुकजा फुनतर बाय मासे बंनि कबुंसो बरबो मानखा काटिंबा आसो बनने हनो सिकला गरम ताबुनि जुगबाय खापिखा एकदम सिकला जरा तंथुमा बारा बरक तंमानिया रं नाम्बार सारा सलानि तंगो बिनि गार्लफ्रेन्ड बुरै सातेर आनि हासबेन्ड सिकला सिकलि जतनो बेदाम जानि मुसुं तै बेरेखा उदाम सिकला रखाय देशनि फानगोनां थै हर गरमबा बरंनो सोकां बिनि बुमुंनो सिकला गरम बरक उंजागिया बहाय बेसरम मागनाय हिनजाक बरक सिकला नगो बाथागिया बखा उदिला सलारो कांजाक तोत्रा बेलेट बुरैरो कांजाक काता लागा सेट बाक्सा परि युतिरपुरा बायरे बरगनो नखायनो बयखारे खारे सिकला रंनि तंगो बयफ्रेन्ड सिकलि रंनि तंगो बयफ्रेन्ड बरक सोदोंनो कानो आन्डारपेन्ट दैनि यंला खितुं गोरै सिकला हालो गोरै सिकला सिकलि खायमाबो फेसन खबर साजाखा बिबिसि लन्डन बंने बुमुंसे सिकला गरम आपेल को मुनहाय गाल नरम नरम कानमा चुमाखाय बरंनि सिटं देरासखाय बंनि दुनिया हंकं देगा गरु बाक्सिनेना बालखाय तंबायदि काफुरुम जागना सला बोरैबा सिजाक लायलिया रानि रान्दाबो बासि लायलियो बनने होनो सिकला गरम उनाव मां तंगु बंनि बमतं तंमा सामाखाय बरंनि हाइ फाइ सिकला रखाय खाया लय पाय যখন দুই পাও সেখানে খুশি যাও যখন চার পাও খাওয়ান দিয়া যাও যখন ছয় পাও বাবা কই যাও বনসে হনো সিকলা গরম কাইজাখা হংখাই মাথাঙ্গ নরম হামবাই তিনিনি सिकला गरमनि कक्तां अरनो पाइरिसिने कगलब नरक बाहेंजाक आना बनै रिप्लाय रग दिबायदि ताखर बुखरो ताबुबा आनि जे चेनेल केताल नाय तंनाय आनि जे युट्युब केताल नाय तंनाय रक सब्सक्राइब खालाय खंखाय नरक खालायबायदि तै नरकनि जत सब्सक्राइब तै नरकनि जत नांमानि आं आबो नरकनो जत मुजो खालायरिबो तै खालाय तंनाय रक न हंका आं नरकनो पाइप्लैया हामबारिवा हामबाय खायना खाय मालाय फैनाय ताब बाय बाय।